बर' बिजोंखौ लानानै एबसुआ माब्लाबाबो फावसायनानै थानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। एबसुआ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै 1000 गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङाजासे फोरोंथाइ बादा होनो लानायखौ दिनै बेखेवबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 10थि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद होनायजों दिनै चिरां जिल्लानि नांदरबारि गामिनि नांदरबारि गुदि फरायसालियाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै 1000 गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङाजासे फोरोंथाइ बादा होनो लानायखौ दिनै बेखेवबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि नांदरबारि गुदि फरायसालियाव सासेबो फोरोंगिरिफोर गैयैनि थाखायनो फरायसाफ्रा फरायनायाव लोरबांथि जेबो रोंगौथि गैयै जालांबाय। गोदान फोरोंगिरि हरदोंब्लाबो बेबो लांदां जायगाखौ सुफुंनोल' हरदों जायनाखि अरायथा नङा। बेनिखायनो दा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि मावथांखि लानानै बेसेन नाङाजासे फोरोंनो हाबाफारि लानायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै नांदरबारि गुदि फरायसालिनि SMCA कमिटिनि आफादगिरि कलेन नार्जारी बिथाङा बुंथिदों। दिनैनि बे मावथांखिखौनो बेखेवनानै होफैनाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारीया बुंदोंदि बबेबा फरायसालिफोराव फोरोंगिरि गैयाब्ला एबसुआ बेखौ गोख्रों नोजोरजों नायबिजिरनानै गोदान फोरोंगिरि लाबोना होफैनाय खामानिखौ मावगोन होननानैबो बुंथियो आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद दालाइसा फरायसा आफादफोरखौ लानानै गोख्रोंसिन फोरोंनायाव दिथा होगोन होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बुंथिबावो बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो लाखानाय मावथांखि बादियै जेरै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि बिनि मोनसे गुबै थांखिया गासै बर' बिजोंनि गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौ थाखोनि फरायसालिसिम जोङो मोनसे मावथांखिनि गेजेरजों बेवहाय जिखिनि गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो जिखिनि आदब सोलोंनायनि जि आंखाल बेफोर ओनसोलनि फरायसालिफोरखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे गिबि हाबाफारिजों जों जागायनानै दिनैनिफ्राय लानानै गोबां फरायसालियाव जेरै नैबे नांदरबारि LP स्कुलाव जोबोद गोथौ ओनसोलाव गोलैयो नाथाय बेयाव गोबां फरायसा दङ जों मिथिनो 52सा फरायसाफोर दङ बेयाव। दा बेजों लोगोसे बेयाव बिनि गुबै फोरोंगिरि बेयाव सासेबो गैया नाथाय गुबुन मोनसे फरायसालिनि फोरोंगिरि सासेखौ बेयाव एटाचमेन्टआव हरनाय जों मिथिनो मोन्दों। दा नाथाय दिनैनिफ्राय जोङो बेयाव 1000नि जि फरायसालिफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरोंथाइ बादा होलांनाय बा टिउटर हिसाबै बेवहाय जोंनि भलन्टियार्सफ्रा जोंनि एबसुनि मावथिफ्रा बेवहाय खामानि मावगोन आरो बेवहाय बिथांमोनखौ सोलोंथाइ होनायाव मदद होलांनायनि थाखाय दिनैनिफ्राय जों बेयाव जागायनाय मोनसे हाबाफारि जों लादों आरो बिनिखायनो दिनै बेबादि हाबाफारिखौ लानो गोनां जादों मानोना दिनै जों नुदों जे गोबां गामि गिदिर गिदिर आरो जोंनि ओनसोलफ्राव LP स्कुल थानाय बा ME स्कुल थानाय बेफोर गोबां फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा बे फरायसालिखौ नागारनानै गुबुन फरायसालियाव थांनाय एबा गुबुन बेबादिनो फरायसालियाव थांनो हायैनि थाखाय स्कुल गारनांनाय बेबादि गोबां थासारि जोंनि ओनसोलफ्राव दङ। दा बेनिखायनो दिनै जों रावखौबो नेयालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों नैबेयाव जागायनाय हाबाफारि बादियैनो आरोबाव जों गोबां मोनफ्रोमबो जिल्लायाव आसामनि जेराव जेराव बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ जोंनि बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै जोङो जोंनि गासैबो भलन्टियार्सफ्रानो जेराव जेराव गावबागाव ओनसोलाव मोनहासौवो बेवहाय जोंनि रोंगौसा भलन्टियार्स बिथांमोनहा बेवहाय फोरोंगिरि महरै बेयाव बिथांमोनहा माने फोरोंनाय मोनसे बेबादि मोनसे बानस' फोरोंनाय खामानि मावगोन। बिथांमोना बे दायित्वखौ बानस'नानै फरायसाफोरखौ गियान होनायाव आदब सोलोंनायाव मदद खालामगोन आरो बेयो जोंनि दिनै बर' हारिखौ मोनसे सोद्रोम समाज आरो जौगा समाज दानो थाखाय आरोबाव जोङो दिनै गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोनहोनो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लाहैनो थाखाय आरो आदब सोलोंनो थाखाय दिनै गुदि थाखोनिफ्राय जागायनानै जेसेबां जेंना दङ बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय जेसेखि खामानि मावनाय जोङो साखाफारा जानायनि गेजेराव नैबे मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनि साखाफारा जानाय मानोना गुदि थाखोनिफ्राय थिग जायोबानो गोजौ थाखोसिम गासैबो फरायसाफ्रा कनफिडेन्स एबा मोनसे गोसो आरो बोलोखौ लानानै बिथांमोना दावगालांनो हायो आरो सोलोंथाइ लानायनि आदब सोलोंनायनि जे मोनसे गोसो बेखौ बिथांमोना फेहेरना लांनो हायो आरो बिनि थाखायनो दिनै नैबे नांदरबारि LP स्कुलाव जोङो नैबे हाबाफारिखौ जागायदों आरो बिनिखायनो बेयाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायगोन जाहाथे बेबादि गोथौ ओनसोलाव जोंनि दखरानि सिङाव एबा जोंनि गुबुन गुबुन एबसुआ माखासे ओनसोलाव सौहैयै जायगाबो थानो हायो। दा बेफोरबादि ओनसोलनिफ्रायबो जुदि बेबादि माखासे फरायसालिफोर दङबा जोंनो मिथिहोयोबा मोजां मानोना बेवहाय सरकार बिथिंनिफ्रायबो जों दाबि खालामनाय बादि गोबां बिथांमोना फोरोंगिरि थिसननांगौ दाबो खामानि मावनो हायाखै आरो बे दाबिया अरायसम थाबाय थागोन
आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद ज'-ज'यै बिनि बिथिंजों जोङो नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दङ गभर्नमेन्टजों सावरायनाय आरो गोदान फोरोंगिरि थिसननांगौनि थाखाय बिथांमोनखौ नारसिननाय बे खामानिया सोलिबाय थागोन अदेबानि बिथांमोना हरनायनि सिगांबो गोबाव सम बिथांमोना हरनो हायै मोनसे प्रसेसनि थाखाय बदाय बेबादि फरायसालिफ्रा दिनै फरायसाफ्रा फोरोंगिरिनि आंखालाव गियाननि आंखाल जानानै थानो गोनां जायो दा बिनिखायनो जों बे आंखालखौ सुफुंनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय नांदरबारि एलपि स्कुलनिफ्राय नैबे हाबाफारिखौ जों जागायगोन बिनि सायाव जोङो जि फरायसालिजों सोमोन्दो थानाय सरकारजों सुफुंजानांगौनि जेंनाफोर बेखौ जोङो अराय सम जों नारसिनबाय थादों सावरायबाय थादों मानो होनबा बे मोनसे कन्टिनिउवास मोनसे प्रसेस जायो नैबे फरायसालिनाबो नांदरबारिनाबो एलपि स्कुलनि फोरोंगिरिफ्रा रिटायार जानायनि उनाव लोगो लोगो बेयाव गोदान फोरोंगिरि थिसननायनि जे प्रसेस बेवहाय आरो गोदान नियम निथि फैनायनि उनाव टेट क्वालिफाइड टिचार दिनै थिसननांगौ दा बेबायदि माखासे माने सरकारनि जे राहाफारि लानाय बिथांमोननिया जोबोद स्ल' जादों बेखौ जों मिथियो दा नाथाय बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ बारंबार नारसिनो आरो खावलायो जाहाथे आथिखालनि बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारा लोगो नांनानै बे जेसेबां फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि आंखाल आरो लोगोसेहाय जेसेबां फरायसालिफ्राव दिनै बे ओनसोलाव अंगनबादि सेन्टारबो गैया होननानै जों मिथिदों मानोना बेवहाय 55 जन फरायसा थानाय मानि आरोबाव बे फंबाय बिनानावमोन बायदि आरोबाव गोबां गथ'साफोर बे ओनसोलाव दङ दा बिनिखायनो बे नांदरबारि गामियावबो मोनसे अंगनबादि सेन्टारनि थाखाय गोनां जाबाय आरो फैबाय थानाय गोदान सोलोंथाइ आयेन खान्थि बादियै दिनै फरायसालियाव एलपि स्कुलाव अंगनबादि सेन्टारा कम्पालसारि थाफानांगौ आरो दा बिनिखायनो जों बेफोर गासैखौबो नायजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर फेक्ट फाइन्डिंखौ जों खालामनानै जों सरकारनि फारसे जोङो मोनसे रिपर्ट जों दाखिल खालामगोन आरो जाहाथे बिथांमोना बे मथे खामानि मावनो थाखाय जोंनि दाबिफोरखौ थाबै सुस्रांनो थाखाय राहा लायो बिनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिनिफ्राय बिथांमोनखौ जों खावलायो आबसुनिफ्राय जोंनि नांगौ जेंनाखौ सुफुंफैनायखौ नुनानै आङो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंहा गोबाव समनिफ्रायनो जोंनि बे स्कुलाव फोरोंगिरि गैयामोन जिर' टिचार जाना थादोंमोन दा दिनै बे जेंनाखौ नुनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि बे फोरोंगिरि गैयै फरायसालिखौ दिनैहाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंलांनो थाखाय दिनै जि हाबाफारि लादों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव जेन' जोंनि बेबायदिनो माने जोंनि बे फरायसालिनि नांगौ जिखुनु नांगौ बेफोरखौ माने इयुनावबो जाहाथे मोजां मोजां सुफुंलाङो आं बेखौ बेखिनिखौ आसा थिनाय थायो आरो बेसेबां गोबावनिफ्राय फोरोंगिरि गैयामोन थांनाय गुदि फरायसालिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसामाव बर' बिजोंखौ जोङो बेबायदि थांनाय मासमोन नामाथाय आं थारिखखौ गोसोआव गैला माने जिखुनु आगोलनि फोरोंगिरिया रिटायार जानायनि उनाव बे फरायसालिया 3 मासआ जिर' जाना थादों गैया फोरोंगिरि सासेबो गैयामोन माने ओरैनो लांदां जाना थादों ओमफ्राय फरायसाफ्रा बिदिनो फोरोंगिरि गैयिनि थाखाय माने गेलेलाबायो बायदिसिना ओरैनो फांफुङैनो जिउ खुंलांदोंमोन आरोखि बिदिनो गेलेनायजोंनो माबा फरायलांदोंमोन बेनि उनाव जोङो ब्लकआव आरो डिस्ट्रिक्टआव थांनानै खननै खनथाम बिहैनानै जोङो जावले बिहैनायाव जोङो सासे फोरोंगिरि हरबाय बे प्रेमा नार्जारिखौ हरदों बेबो माने गुबुन फरायसालिनिफ्राय बे लांदां जानायखौ सुफुंनो थाखायल' साननै सानथामजोंहाय ओरैनो आफादत्त हिसाबै जोंनो फोरोंगिरिखौ हरदों आरोखि दा बेखौबो जोङो आसा गैया गाव माने बबेबा माबा मोननोबानो सुबिदा मोनोबानो बेबो थांखागोन बे उनावहाय बे जिर' टिचारानो जानायनि चान्स थायो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल्स अफ
आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360